हायद्राजों बोख्लायसिगोन नैबे कारेन्ट ट्रेन्सफर्मखौ आरो गोदान होसिगोन बैनो 63 kV होसिगोन बैयाव गोदान लाबाय नै बेयो गोदान बेखौ फुरानाखौहाय बोख्लायसिगोन आरो दायो नै बोख्लायबाय लाहेनो गरम बोथोरावसो ट्रेन्सफर्मानो गाज्रि जानानै थाबाय सानजाफारानि आलदा सोनाबफारानि आलदा आरो बे सोनाबफारानिमोन मालानिफ्राय जाया गाज्रिया मालानिफ्राय जाया कारेन्ट मोनाखैमोन नोंसिना मोनलाबा हाफ भल्टेज आच्छा फांखाबो गिदिङा दै मथरबो मोननो माबाया गरमाव जारलाखा बहुत दिगदार दाथ' दा मोनानिफ्राय सानसे जाहैफिनोसै जायोना जायो ओमफ्राय 3 घन्टा नांगौनो चार्ज जानोबो ए मोजागोन सोनाब लाइन ओरै थाबाय सानजा लाइन होमब्लाबो सानसे जासिगोन रा बियो बेसेबां केबिमोन बेबो 63 एखे आच्छा दा गोदान लाबोखाबाय जाहैबाय ने बिदि आरो दिनैहाय लागायसिगोन बेखौहाय गोदान लागायसिगोन आलथुवायै थिखोखायो टाइमानो लाखा हायद्राजों नङालाय बिराद कठिनमोन बेखौहाय थिखोनो थाखायनो नायग्राफ्रालै नोंबो गोलोमदों नोंबो गोलोमदों हा सिखालै गोलोमखादों नोंबो फांखा गैयिनि जाबायबो नै सिखोबायाबो बहायनोल' नांसै बिदि आरो बे फुरानामोन जाबायानो मथा मथि